আগৰ দিনত হোৱা নাই ইয়াৰো মই মালিক নহয় আজিৰ দিনত যিটো হৈছে সেইটো মালিক নহয় মই खुलुमबाय लोगोफोर फिन खनसे बयखौबो गोदान आपडेटआव बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद इम्पर्टेन्ट टपिकखौ लानानै आरो गोनांथार माखासे सिरियास बाथ्राखौ नोंथांमोनजों सावरायनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों जितु थांनाय 19 तारिख जानुवारिनि मोनानि 8टा 9टासोआव जितु क'क्राझार कारिगाव बिसमुरि बे ओनसोलाव जालांनाय जाथाय जो साथाम बर' सुबुंखौ गारिजों थांबाय थानाय समाव सावथाल सुबुंफ्रा जे गाज्रियै बुग्लिनानै सासे सुबुंखौ माने बुथारबाय दा बेखौ लानानै गोबां सिरियास बाथ्रा सावरायगोन बेखौ लानानै जितु जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथांनि जितु बुंनाय बाथ्रा बे माने गोबां साननो गोनां आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय माने दुखुनांथावनाबो नोंथांमोनजों रायज्लायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां गिबियावनो नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपखौ होगोन जितु मानगोनां हाग्रामा सार बिथाङा मा फोरमायदोंमोन आरो जाय समाव बेफोरबायदि नारा नाथा जितु जि थासारिया गाज्रि जालांबाय बे गाज्रि थासारि जानाय समाव जा बर' रायजो राजाफोरा पुलिस रैखाथि बिफानजोंबो माने नारा नाथा जुजिनो गोनां जादों आरो फायरिं होजालायनो गोनां जादों बेवहाय मा बुंखो मा फोरमायदों नोंथांमोना बेखौबो नाय nama mana bumbra nama kira जोंना सातनि नामा बर'सो बेबो मिथिबाय सातनि नामा बेनो बर'सो बेबो मिथिबाय बेबो बर'सो आंखौ जोंखौ फायरिं हगारदों हगा बिसा हगारदों जाओ कितना मासा टाइम बाद लो हम लोग कोई दिक्कत नहीं अरे बारा ना बारा दसेल' टाइम होलाय दसेल' टाइम होजों सावथालफ्रा अबा बुथारजागोन अब्लासो बुजिगोन सावथालफोरजों घन्टाफ्रा Police go back! जोंनि बर' फिसाखौ मानो बुथारनांगौ जलायजाब गावनांगौआ जोंखौ गावथों जराय फायरिं हगारग्रा अबेनि फायरिं हगारग्रा बिसोरलाय बर'नि माखौ बर'खौ बुथारदोंबा मानो सावनो नाङा बर'आलाय न'आलाय मा जाखो बर'खौनो मानो बुथारदों बर'खौलाय सानै गोजौ थैबाय जोंनि बर' फिसाया सानै गोजौ थैबाय सानै गोजौ थैबाय जोंनि बर'आ होमबा बहा थांगोन क'क्राझाराव কি ঘটনা ঘটিছে যোৱাকালি যিটো ঘটনা ঘটিছে ছাৰ সেইটো ময়ো শুনিছোঁ যেন কিবা এক্সিডেণ্ট হৈছে আমাৰ মাজত ভুল বুজাবুজি হ'ব নালাগে হৈছে আমিও শুনি পাইছোঁ বা মোবাইলত দেখিছোঁ খুব চিৰিয়াছ এনেকুৱা যাতে ভৱিষ্যত নহয় ইয়াৰ কাৰণে মই এপিল কৰিছোঁ বড়ো হওক আদিবাসী হওক ইয়াৰে মানুহ শান্তি বজাই ৰাখক গণ্ডগোল হ'ব নালাগে কোনোবা একজন দুইজনে ভুল কৰিছে বুলি সমাজ হিচাপে ইয়াত গণ্ডগোল হ'ব নালাগে কথা শিকি আৰু আপোনালোকেতো জানে ল এণ্ড অৰ্ডাৰ আমাৰ হাতত নাই ল এণ্ড অৰ্ডাৰে নিজাববীয়াকৈ চাই আছে
কণ্ট্ৰল কৰিবৰ কাৰণে আৰু আজি ৰাতিপুৱাও ধৰ্ণা চৰ্ণা দিছে বুলি কৈছে যে নহওক ডেম'ক্ৰেটিকভাৱে ধৰ্ণা দিব লগা আছে দিয়ক কিন্তু ভাইলেঞ্চ কৰিব নালাগে স্যার কি আহ্বান জানাবো কক্সবাজারবাসী ৰাইজক আহ্বান বলে জনাইছে আৰু কি আহ্বান ভূটান সীমান্ত আহ্বান জনাইছে না আৰু দুইবাৰ ভূটান সীমান্ত অঞ্চলত এইটো স্থাপন কৰাৰ কিবা উপকাৰ হ'ব না বুলি ভাবে না নাই ভাল হ'ব মানে সেইটো বুলি নহয় আৰু আছে বহুত ইনষ্টিটিউশ্যন আহিব স্পষ্ট কথা এইটো আৰু এইটো আৰম্ভণিহে আৰু হ'ব আৰু ইয়াৰ পিছত এইফালে পলিটেকনিক আছে আৰু মাৰ্চাৰ্ছসকলৰ কিবা মিউজিয়াম আছে সেইটো মই আৰু ইয়াৰ পিছত নেক্সট ফাউণ্ডেশ্যন কৰিম কিন্তু প্ৰমোদ বৰাৰ দিনত কিন্তু স্যাৰ এইবিলাক হোৱা নাছিলে স্যাৰ এই 5 বছৰ কালত কি ক'ব আচলতে আপুনি প্ৰমোদ বৰাৰ দিনত হৈছে হোৱা নাই ইয়াৰ মই মালিক নাকি আজি হৈছে ইয়াৰ মই মালিক নাকি প্ৰমোদ বৰাৰ দিনত হোৱা নাই ইয়াৰো মই মালিক নহয় আজিৰ দিনত যিটো হৈছে সেইটোও মালিক নহয় মই ইলেকশ্যন স্যাৰ আহি আছে গোটেই এইটো আইনগতভাৱে যি কৰিব লাগে প্ৰশাসন আছে বাছ নিৰ্বাচন স্যাৰ আহি আছে तो लोगोफोर थारैनो नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नुबाय तो हाग्रामा सार बिथांनि बुंनायखौबो नोंथांमोना बुजिखाबाय तो बिथाङा मोननैसो सोदोबखौ माने जोबोद दुखुनांथावना बुंदों बे जोंनि बर' हारिनि लिडार हिसाबै बेफोरबायदि जितु जोंनि बर'निनो गाज्रि थासारि जे अलखदाव गोलैनाय समाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया मोजांमोन तो बिथाङा मोननै सोदोब बाहायदोंमोन जे तो मोनसेया जाहैबाय जितु सिटुएसना जाबाय जे जाथाया जादों सावथालफोरा जे बर'खौ बुथारबाय गाज्रियै गारि सारि सावनानै होबाय बियो सोरबा थार्ड पार्टिनि आखाइ दङ बा थार्ड पार्टिनि सोरबा अपोजिशन थार्ड पार्टि सोर थार्ड पार्टि दंबावो आरो थार्ड पार्टि सोरखौ बुंदों बेखौबो क्लियार बाथ्रा बुङा नाथाय बेखौबो पलिटिक्सनि माबा मोनसे षड़यन्त्र दं होननानै बिथाङा फोरमायबाय नाथाय बे जाथाया मानि थाखाय जादों बे जाथायखौ रोखा रोखा बयबो मिथिखादों जे बिथांमोनखौ माने मोसौ सिखाव दाय हमनानै दा बेफोरबायदि माने इनाय अना गारि बुथारदों आरो बेखौ एक्सिडेन्ट जादों होननानै बिथांमोना फोलाबाय थादों नाथाय बेबायदि नङा तो जाथाया जाहैदों जे बै सावथाल गामियाव दा मोसौ मासे गोमादों जाहैदों आरो बे मोसौ गोमानायखौ सिखाव हमनो थाखाय बिथांमोना लामायाव पुरा बोरला सिंग्रि जं लानानै माने लामायाव बेंनानै दंखाबाय थायो आरो बे समाव बै साथाम गारिजों स्कर्पिय'जों थांनाय जाय जाथाय जाहैनो गोनां जानाय बैसोरो थांबाय थानाय समाव बैसोरखौ हमथादोंमोन आरो बै हमथानाय समाव जायफ्रा थांदोंमोन बे समाव गिनाय मोन्दों जे बोरला सिंग्रि लानानै ज' लामायाव ओंखारबाय सावथालफोरा अब्ला बे समाव गिगोन ना गिया आंब्लाबो गिगोन नोंब्लाबो गिगोन आरो बेयावथ' मा सोरबा CMआथ' आरो बेजों लामाजों थांसानाय नङा CM EMफोरा दा बेफोरबायदि समाव बिथांमोना गारिखौ लाखिनो थाखाय अन्थाइजों खुबैनानै दा स्टारिं फेल जानानै गारिया बेलथायबाय बे समाव गारि बेलथायनानै सोङा हसियानो बिथांमोना ओरैबायदि बुग्लिनानै बुथारस्राबाय दा बेफोरबायदि जादों जाथाया नाथाय बेखौ रोखा मिथिनानैबो थार्ड पार्टिनि बेहाय राजनितिकनि पलिसि दङ होननानै बुंनाया बे लाजिनांथाव आरो बिथाङा बुंदों जे हाग्रामा सार बिथाङा जे दुखुनि समावबो स' बिथाङा बे बाथ्राखौ बुंबावदों जे प्रमोद बर'नि समाव जादों जायाखै नाथाय हाग्रामानि समाव मानो जाखो बेयाव बुंदों बिथाङा आं मालिक नामा प्रमोद बर'नि समाव जायाखै बै समावबो आं मालिक नङा आरो दा जितु सिटुएसना जाबाय बे समावबो आं मालिक नङा आरो ल' एन्ड अर्डारा आंनि आखायाव गैया जाय रैखाथि बिफाना जि खालामनांगौ बिसोर खालामगोन नाथाय सासे चिफ जानानै सासे गभर्नमेन्टनि मानसि जानानै ल' एन्ड अर्डार पावार गैयाब्लाबो बिथांमोना सलुसन खालामनो हानाय बुजायनो हानायनि गासैबो गोहोआनो सासे चिफनाव दङ गभर्नमेन्ट दानाय हिसाबै बा काउन्सिलनि जेसांखिनि पावार दङ काउन्सिलाव बिथांमोना बाहायनो हायो नाथाय बे समाव जुदि ल' एन्ड अर्डार गैया बेखौ माने जों बासायनो हाया बेहाय रैखाथि बिफान दंखायो होनोब्ला बे बेसेबां लाजिथाव आरो बेसेबां दुखुनांथाव जोंनि बर'नि सासे लिडार जानानै दैदेनगिरि जानानै नोंथांमोना बे बाथ्राखौ एसे बुजिनो नाजालाय माबायदि जाथावना दा एसेबां खैफोदनि समाव अलखदनि समाव जे जाय रैखाथि बिफानजोंबो नारा नाथा फायरिं होजानो गोनां जालायबाय ओरैबायदि जुजिनो गोनां जाबाय नाथाय बे समावबो जुदि बेयाव आंनि मालिक नङा अब्ला बे बर' हारिनि गावनि हारिखौ रैखा खालामनो थाखाय साना नामा जे मालिक नङा होननानै बुंदों जे गावनि जायगायावनो जिबायदि जाथाया जालांबाय गावनि ओनसोलावनो दा बे समाव जुदि आं बिनि मालिक नङा होनना बुंनाया बे जोबोद दुखुनांथाव आरो
दा बेखायनो सानदों जाय लिडारफोरा बेफोरबायदि गावनि हारिनि जे सिटुएसना जायो बा अलखदा सफैयो बे समाव सासे लिडार जानानै बेफोरबायदि नेहात माखासे गाहायाव गोलैसोनाय बाथ्रा बुंनाया बे जोंनि बर' हारिनि थाखाय गनायजाथाव जाया आं बेखौ फोरमायबाय थ' नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो नोंथांमोना बुजिखाबाय आं बांद्राय बाथ्रा बुङा बेनोसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय